दिनै चिरांदुवार ब्लक बिपिएफनि बानजायनायाव खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव चिरांदुवार ब्लक बिपिएफनि मोनसे मावफारिया जथुम जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारि जथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि आगुनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, दानि बिटिसिनि एमसिएलए जेम्स बसुमतारी, एमसिएलए फानिराम ब्रह्म आरो बिपिएफनि गोबां मावथिफोर आरो रायजो राजाफोरा। खुंग्रिंनि नैबे डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर जानाय हाई स्कुलनि फोथाराव सेरावनो जोंहा बिपिएफनि अफिस दं। बे अफिस सेरावनो जोङो जोंनि चिरां दुवार्स ब्लक कमिटि मोनफ्रोमबो प्राइमारिनि वार्कार्सफोरखौ लानानै जोङो जोंनि राजनितिनि सम्पर्के सावरायनो थाखाय बे मेलखौ लिंनाय जादों। राजनितिकआव बिभिन्न राजनिति दल दङ हिसाबै खौसे जाथारनांगौ होननायथ' गैया। नाथाय नोङो आङो जायखि राजनिति दलाव थाया मानो बयहाबो जुदि ओनसोलनि सिन्था खालामनानै खामानि मावो, गावनि हारिनि सिन्था खालामनानै जुदि खामानि मावो, अब्लानो जोंनि खामानिनि दारैनो रेजाल्टआ बे खौसेथिनि रेजाल्ट मोनहैगोन। जोङो बेसिकेलि फैगौ इलेक्शनखौ बेस खालामनानै दा गामि गामि प्राइमारि ब्लक मबिलाइजेसन प्रग्राम जों लादों। इउपिपिएल आरो बिजेपि बिटिसि सरकारा ओनसोलनि जौगानायनि नामावहाय दा मा खालामगासिनो दङ, परिबर्तननि नामावहाय मा खालामगासिनो दङ, बिटिसि ओनसोलनि जौगानायनि जि रां थाखा फैसा, बे थाखा फैसाखौ इउपिपिएल नेताफ्रा बिटिसिआव माबोरैहाय कारापसन खालामगासिनो दङ, ओनसोलाव खुनु धरनि दासिमबो सरकारि आसनि जायाखै, बेफोर खोथाखौनो जोङो रायजो राजाफोरनो खोन्थागासिनो दङ, रायज्लायगासिनो दङ। आं नोंथांनावनो सोंनि, नोंथांमोना जार्नालिस्ट रिपर्टार गामि गामि हाबो, जेरावबो थाङो, बयजोंबो सावरायलायो, जोंनिफ्राय नोंथांमोनहानो बांसिन निस्सय नलेज थागोन, इनफरमेसन दं नोंथांमोनाव जे बबे जायगायाव इउपिपिएल गभर्नमेन्टआ दासिम बेसेबां थांखो समा 2020आव सरकार दादों, दिनै 2022 सेप्तेम्बर लास्ट, दिनैनि दिनसिमाव बबाहाय एलपि स्कुल गंसे लुखो, बबाहाय कालभार्ट गंसे बानायखो, बबाहाय हेल्थ साब सेन्टार बानायखो, अबाव मा बानायखो, नोंथांमोननि दारैनो आं मिथिनो लुबैयो। रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता, सोरबा मानियो सोरबा मानिया, बे आलादा खोथा, खिन्थु रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता, बेखौ जों बयबो मानियो, मानिनांगोन, मानिनाया मोजां। दा बे नेताया जेल जादों, बिथांखौ लाइफ सेन्टेन्स होदों, बिथांनि लाइफ सेन्टेन्सनि पिरियडआ टाइमा जोब्बाय हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ, बेनो जोङो बयबो नेगासिनो दंमोन, लुबैदोंमोन। खिन्थु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों। जोङो बर' हारिया जयैनो, नों जिखि पार्टियाव थाया मानो, नों जिखि मावा मानो, जयैनो बयबो अपिनियन क्रियेट खालामनांगौ जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ। आरो बे खेथ्रआव नों जिखि पार्टियाव थाया मानो, एनडिएफबि कमिउनिटि बिथांमोननि दैदेनगिरि, नोङो नेता जानो हागौ, नोङो दासिमबो अबावबा नेता जायाखै जानो हागौ, सोरबा राजनिति दलाव दङ जानो हागौ, सोरबा राजनिति दलाव हाबाखैबो जानो हागौ, बिथांमोनहा दिनै ज' जानानै गावसिनि नेता रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननायनि जिखुनु आदब खायदा आरो हाबाफारि बिथांमोना लानांगौ। थांनाय इलेक्सनाव न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, गोबां कमिटमेन्ट होदों, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन होननानै बुंदों, हा गैयिफोरनो हा राननानै होगोन होननानै बुंदों,
ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखौबो अनाथ ट्राइबेलफ्राबो बायनो फाननो हागोन होननानै बुंदों। न'खर न'खर साख्रि होगोन होननाया जोबोद मोजां खोथामोन आरो बेनि थाखायनो बयबो गावनि फिसाफोरखौ साख्रि मोनगोन साननानै भट होनानै बिथांमोनखौ दिनै सरकार दाहोदों। खिन्थु 2020निफ्राय 2022 दिनै जोबनोसै बिथांमोना दासिमबो हर ग्रेड साख्रि सासेनोबो होनो हायाखै। दुखुनांथाव खोथा बेसो। आरो जों जेसेबां मिथिगौ तथ्य हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ हर ग्रेड थार्ड ग्रेड गासिबो साख्रिखौ सेन्ट्रेलाइज आसाम गभर्नमेन्टआ होसिगोन होननानै 2021 सनावनो पार्सनेल डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो मोनसे मेसेज हरदों नट हरदों जे बिटिसिआव जेसेबां फर ग्रेड थार्ड ग्रेड साख्रि दङ बेनि डिटेल्सखौ हरनांगौ आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्टनि थाखाय सेन्ट्रेलाइज सिलेक्सन खालामगोन होननानै बेखौ हरखादों। आरो बे हिसाबै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लिरहरदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ गासैबो डिपार्टमेन्टनि हेडफोरनिफ्राय डिटेलखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआव हरखाबाय।